जोंहा दिनै बिपिएफ केन्द्रीय कमिटिनिफ्राय मोनसे निर्देश फैदों जे मोनफ्रोमबो जिल्ला कमिटिनि दैदेननायाव मोनफ्रोमबो ब्लकआव माने नैबे 22थि बिटिसि एकर्ड दिनै बेखौ सेलेब्रेट खालामनो होदों। बेबायदियै दिनै जोङो दनस्रि कमिटि ब्लकनि आन्डाराव जोङो दिनै बिटिसि एकर्ड डे हिसाबै फालिदों। जोंहा दुखुनांथावना बाथ्रा बेनो जे बर्तमान दानि प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बिटिसि दिनै बिथांमोना बिटिसि नामखौ बिटिआर होननानै बुंबाय थायो, खिन्थु जि खेमथाखौ लानानै दिनै बिथाङा दिनै आखायाव दं, जिथु सिटआव दङ, दुर्भाग्य माने दुखुनांथावना खोथा। नाथाय दिनैनि सानखौ फुरा माने जोंनि बिटिसि बाखि रायजो हिसाबै गाजा गोमजायै खुंनांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनै बे दिनैनि सानखौ फालियासै। दिनैनि सानखौ बिथांमोना खुंनो हायाखै, आं बुजिनो हायाखै। नंखायनो जोङो बिटिसिनि बाखि रायजो हिसाबै जोङो खोब मोनसे दुखुनांथावना जोंहा जारिमिन जानानै थागोन। जिथु मोनखानाय खेमथा मोनखानाय गोहोफोरखौ दिनै जिथु जों मोजाङै बेबहार खालामनो हायाखै बिथांमोना, नंखायनो दिनै जों साफ्रोम सेलेब्रेट खालामदों आरो जोंनि गणतान्त्रिक भाबै जों हांबिधान खबसदों। बिनि गेजेरजों जों बिटिसिखौ जथेस्थ उन्नयन खालामनो हादों। जों लामा दालां जौगानाय खामानि माखासे मावनो हादों। लानानै सोलोंथाइनि बिथिङाव लानानै जोंनि शिक्षा अनुष्ठाननिफ्राय लानानै बे 2023नि बे 10 फेब्रुवारियाव दिनै मोननायनि गेजेरजों दिनै बिटिसि ओनसोलाव जथेस्थ जौगासारनो हादों। आरो दासिमबो जिथु सोलिबाय थानाय सरकार बे सुक्तिनि गेजेरजों दासिम माने सोलिलांबाय थानाय जों नुदों। नंखायनो दुखुनांथावना बाथ्राया दिनै इउपिपिएल सरकारा दिनै मानो दिनैनि बे दिनखौ माने उदजापन खालामनो हायाखै, बिसोर दुखुनांथावना बाथ्रा। आरो जोङो बिटिआरखौ बिथांमोना बिटिआर माने सेटेलमेन्ट माने सुक्ति दिन होननाय बिथांमोना मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट सुक्तिनि दिन होननाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा सन्देह जादों पावारफोरखौ खोमालांनो नागिरदों नामा। 4 बोसोर बारलांबाय बिटिआर सुक्ति जानाया, कनस्टिटिउसनेलि दिनै बिथांमोना जेबो लाबोनो हायाखै, बेथ' फोरमान ना। दा बिथांमोना मानो थगायबाय थादों, साख्रिबो होनो हायाखै, नांगौ बायदि बेबहार खालामनो हायाखै, दिनै बेनोथ' मोनफा मोनफा फोरमान ना। बेखौ नस्थ' खालामनो थांगासिनो दं। नंखायनो बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दिनै जों बिटिसिनि मेसेज होनो नागिरदों जे मा नाङा, जोंनो बे बिटिसि ओनसोलाव सान्थिखौ जों लाबोनांगौ, जों खौसेथिखौ लाबोनांगौ। दिनै बिथांमोना दिनै जोंनो मोनफा मोनफा फोरमान होदों, जेबो होनो हायाखै। मात्र 17 बोसोरनि बिपिएफनि खामानि मावनायखौ बिथांमोना नंखाय फोसावनाय बे खोथाखौ जों बिथांमोना बुंनानै फोजोबनो नागिरदों। खिन्थु बिटिसि रायजोफोरनि गोरबोआव दिनै हाबनानै दङ बिपिएफ मात्र रावबो हायाखै। बिपिएफ बे 17 बोसोर खुंनायनि गेजेराव ल'सो हादों। आरो नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिखाबाय थानाय दिनाव निस्सय बिपिएफआ पावाराव फैगोन। आरो बेथ' सैथो ना। दिनै बिटिआर सक्तिया जुदि मिनिंफुलब्ला फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा सासे सिगनेटरि, दिनै मानो जेलाव थागोन? बिथांजों लोगोसे गोबां दिनै माने नांग्रा मानसिफ्रा दिनै जेलाव दं। मानो सक्तिया मोजांबाथ' दिनै थल्ल' गजोबनांगौमोन। एनडिएफबिनि साफ्रोमबो सेंग्राफ्रा दिनै उदां न'खराव फैनो हानांगौमोन। माखासे एनडिएफबिनि मानसिफोरखौनो बुं, दिनै बिथांमोननो सा सुबिदा मानो होनो हायाखै हिसाबै जोंनो बिपिएफनि दिनै बुंनाय हिसाबै बिथांमोना जोंखौ बिरोधि हिसाबै बेखौ बुंखागोन होनना बुङो। दिनै जे बिटिसिआव थानाय साफ्रोम रायजो राजाफ्रा मानो गोजोननाय गैया? गोजोनथ' होनो हानांगौमोन। बिथांमोना जे दुर्नितिनि खोथा, बिपिएफखौ दुर्नितिनि खोथा बुङो, बिपिएफआ जाख्ल'बाय होनना बुङो, फोरमान बिपिएफनि दिना जेसेबांनिखि खामानि मावदोंमोन बेसेखौनो बिथांमोना मावनो हायाखै। जा 20% स्टार्ट मोनफ्रोमबो अफिसाव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै कारापसननि अनगायै जेबो नुनो मोना। बानायनिख्रुइ दिनै बेकसो जालांगासिनो दङ। बेखौ रायजो राजाफ्रा बुजिखाबाय। आरो दिनै बेहाय बिपिएफ, बिजेपि, कंग्रेस आरो गुबुन गुबुन रायजोफ्रा बयबो सुबिदा लाखागोन।